खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना माबोरै गावनि बे आधार कार्डखौ मबाइलजोंनो आपडेट खालामना लानो हायो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों माने आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आंनो माने मबाइलजोंनो नोंथांमोननिसिम आपडेट खालामना खोन्थाहरगोन आरो जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायै एबा बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव गाबागावनि नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो हायो मबाइलजोंनो नोंथांमोननियावथ' गासिबनावबो मबाइलाथ' थाखागोन ना जेनेबा नोंनावथ' दायो मबाइला दंखायो नालाय दा बेनिखायनो जेनेबा न'खरनि गासिबो मानसिनि आधार कार्डखौ नोंथाङा आपडेट खालामना होजोबनो हागोन बेबो फ्रियावनो नङाबा नोंथांमोना ओरैनो मालायनि कम्पिउटार दखानाव थांनानै आपडेट खालामनो होयोबा नोंथांमोना 100 गाहाम सोरबा 200 लागोन सोरबा 500 गाहाम लागोन दा बेनिखायनो ओरैनो मालायनो फैसा होस्लायस्लाय एबा ओरैनो फैसा गास्लायस्लाय नोंथाङा आरामसे गावनि मबाइलाथ' दंखायो नालाय मबाइलजोंनो नोंथाङा आपडेट खालामना होजोबनो हागोन न'खरनि गासिबनिखौबो दा बेनिखायनो बे भिडिअखौल' जोबजासिम नायना लाखा जाहाथे नोंथाङा बोरै आपडेट खालामनांगौ मबाइलजों बेखौ नोंथाङा मिथिनो हायो नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनानै थाग्रोबाय दे नोंथांमोना जाहाथे बेबादिनो माखासे भिडिअफोरखौ मोनबाय थानो हायो गोनांथार भिडिअथ' लाबोबाय थायो नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ गासिबो अननानै साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय ओरैनोथ' 50%निबो बारासो सुबुंफ्रानो दासिमबो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आरो गोबां मानसिफ्रानो भिडिअखौल' नायो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायाव बिथांमोना कनजुसि खालामो आरो दा बेनिखायनो गुरै खावलायनाय जायो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालाय होननानै दानिया फैदो मोनसे खोथा आरो ओंखारना फैलायदों दै नोंथांमोना बर' भाषाखौ मोनाखै होनबाय थादों मानो मोनाखै जागोनथाय नोंथांमोना दा बेहाय जेनेबा फैबाय बे इउनिक आइडेन्टिफिकेसन अथरिटि अफ इन्डिया बिनि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय एबा आधारनि अफिसियेल वेबसाइटआव फैनायनि उनाव नैबेहाय नोंथांमोना खना फारसेथिं नुखादों जानांगौ नैबे सेलेक्ट लिरनायखौ नुदोंना नोंथांमोना नैबे खनायाव नैबे बेहाय नुबाय जानांगौ नैबे होथेगासिनो दं नैबे बे सेलेक्टआव थुबानो जाबाय आं दायो बे सेलेक्टआव थुबाय दे नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बर' भाषानि बड' बेहाय लिरनाय दंखायो दा बेवहाय नोंथांमोना थुबानोथ' नोङो बर' भाषाखौ मोननो हाबाय दा नोंथांमोना मानि थाखाय बर' भाषाखौ मोनाखै आं बेखौ आसरित जादों आरो जिखियानो जाया मानो दायो नोंथांमोना मोनसिगोन जानांगौ दानिया फैदो आपडेटखौ बोरै खालामनांगौ आं आपडेटखौ बोरै खालामनांगौ आबुङै दायो खोन्थाहरनो सानदों आपडेट खालामनो थाखाय बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों जेबो टेनसन नोंथांमोना लानो नाङा चेक खालामबानो जाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव दा बेनिफ्राय आपडेट खालामनो थाखाय गाहायाव फैनानै नोंथांमोना बेहाय नायबानो जाबाय आपडेट आधार बेखौ नुखादों जानांगौ नोंथांमोना दायो नोंथांमोना बेहाय थुना होनांगोन दै आं दायो बेहाय थुबाय नाथायबा बे वेबसाइटआ एसे लासै खामानिखौ मावो नोंथांमोना एसे नेयै खामानिखौ मावनांगोन मालाबा खेबसेनो जायाबो जानो हागौ दा बेखौ मिथिना लाग्रोबानो जाबाय दा बिनिफ्राय आरोबाव नोंथांमोना खेबसे नैबे थुबावनांगोन दै डकुमेन्टस आपडेट नुदोंना नोंथांमोना आरोबाव बेहाय खेबसे थुना होबावनांगोन आपडेट खालामनो थाखाय दा बिनिफ्राय बेहाय फैनाय लोगो दायो नोंथांमोना नैबेखौ नुखाबाय जानांगौ जोंहा फ्रिनि लास्ट डेटआ जाहैबाय डिसेम्बरनि 14 थारिखसिमहालागै नोंथांमोना फ्रियावनो आपडेट खालामनो हागोन जुदि डिसेम्बरनि 14 थारिखनि सिगां नोंथांमोना खालामाबा लास्ट डेटआ बारोबाथ' फैसा लाखागोनखा बेसेबां फाइन फिस लायो बेखौ मिथिया दै 2000बो लानो हागौ 1000सोबो लानो हागौ आरो 5000बो लानो हागौ दा बेनिखायनो बिथांमोना लास्ट डेटखौथ' बारायना होगासिनो दं नालाय दा बे लास्ट डेट बारायना होखानायावनो आपडेट खालामना लायाबा उनाव फाइना बुरजा जायोबा जोबोद लस जागोन आरो नोंथांमोननि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना दानो आपडेट खालामना लानाया जोबोद गोनांथार दा बेनिफ्राय आपडेट खालामनो थाखाय दानिया मा खालामदो क्लिक टु साबमिट नुदोंना नोंथांमोना बेहाय दायो नुना होदो आं लासै थांगोन जाहाथे नोंथांमोना जेबो माने डाउट थाया ओरैनो माने इजिनि नोंथांमोना हायो जाहाथे नोंथांमोना जेबो सोंहरफिननांगौ जाया दा बिनिफ्राय बेहाय थुना होखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना नुबाय जानांगौ दानिया बबे आधार नाम्बारखौ आपडेट खालामनो सानदों एबा बबे आधारखौ आपडेट खालामनो सानदों बे आधार नाम्बारखौ होदो आरो आधार कार्डखौ लानायजों लोगोसेनो नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ खाथियाव लाफाखाबानो जाबाय मानो होनोबा बे मबाइल नाम्बाराव OTP थांगोन दे दानिया आङो बेहाय आधार नाम्बारखौ आंनिखौ होनोसै दे आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय मानो होनोबा पाब्लिकलि गावनि आधार नाम्बारखौथ' देखायजाया नालाय दा बेनिखायनो आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय दे आं दायो बेहाय आधार नाम्बार आरो केपसा क'डखौबो थुबाय बे केपसा क'डआ जेरै दंमोन आं बेखौ बेहाय फिल आप खालामबाय दे दानिया आङो नैबे लगइन विथ OTP आव आं दायो बेहाय थुना होनोसै दा बेवहाय थुना होनाय लोगो आंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP आ फैसिगोन आरो आं दायो बेहाय थुनानै होबाय नोंथांमोना बेहाय नुखादों जानांगौ OTP इन्टार OTP होननानै बेहाय बुंदों माने बे दायो आंनि बे मबाइल नाम्बाराव OTP आ फैसिगोन दा बे OTP फैनायखौ आं दायो बेहाय इन्टार खालामनांगौ जेरै दा OTP आंनियाव नै फैबाय आं दायो बेखौ इन्टार खालामसै दे आं दायो OTP खौबो होबाय दानिया आङो लगिनआव थुना होनसै दायो आं बेहाय लगिनआव थुबाय दे दा बे लगिनआव थुखांनायनि उनावनो नोंथाङा दायो गावनि बे आधार कार्डखौ आपडेट खालामनो हासिगोन दे नोंथांमोना एसे दैज' हमलायनानै खामानिखौ मावनांगोन डाइरेक्ट स्पिडै नोंथांमोना मावनो हानाय नङा दे दा बिनिफ्राय बेहाय फैनायनि उनाव लगिनआथ' जाबाय नालाय दा नैबे साइडथिं नुखाबाय जानांगौ नोंथांमोना
आपडेट डकुमेन्ट्स लिरनाय नुखाबाय जानांगौ लास्ट डेटखौबो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दानिया नोंथांमोना बे डकुमेन्ट्स आपडेटआव नोंथांमोना दायो थुना होनो नांसिगोन दै आं दायो बेहाय थुनानै होबाय दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय पुरा नुबाय जानांगौ नै डियार रेसिडेन्ट बायदिसिना बेहाय लिरनानै होदों नोंथांमोना बेखौ फरायनो हागोन ओरैनोथ' फरायनांगौनि गोनांथि गैला फ्रि अफ कस्टआ मालासिम बेखौबो लिरनाय नुबाय जानांगौ नोंथांमोना दानिया नोंथांमोना नैबे नेक्स्टआव गाहायनि बे नेक्स्ट नुदोंना आं बेहाय नेक्स्टआव थुना होनांसिगोन नोंथांमोना नेक्स्टआव थुना होनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना बेहाय माखासे डिटेल्स नुबावगोन बेखौ नोंथांमोना नायदो बिनिफ्राय नायखांनायनि उनाव नेक्स्टआव थुना होबावदो आरो दानिया नेक्स्टआव आरोबाव खेबसे थुना होबावनांगोन आं दायो नेक्स्टआव थुबावबाय दै दा नेक्स्टआव थुना होनाय लोगो लोगो दानिया नोंथांमोना नैबे नुबाय जानांगौ नै दा बेवहाय नोंनि गासिबो डिटेल्सआ फैजोब्बाय दै नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ नोंनि डेट अफ बार्थ एड्रेस बे गासिबो फैजोब्बाय दा बेखौ आं बेहाय दायो स्किप खालामबाय दै नोंथांमोननि थाखाय आं बेखौ देखायासै नोंथांमोननिसिम माने बेखौ देखायनो माने गावनिसो पार्सनेल डिटेल्स नालाय दा बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननिसिम देखायनो हायासै आरो दा बेबादि नोंथांमोना नुबाय बिनिफ्राय गाहायथाराव फैदो नोंथांमोना गाहायथाराव फैनानै आइ भेरिफाइ डेट नैबेखौ नुबाय जानांगौ नै आइ भेरिफाइ डेट द एबभ डिटेल्स आर कारेक्ट बेखौ नोंथांमोना थिक खालामनो नांगोन दै जाबाय जेबो नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया मात्र नैबे आइ भेरिफाइ डेट द एबभ डिटेल्स आर कारेक्ट बेहायल' नोंथांमोना थिक खालामबानो जाबाय बक्सआव ओरै राइटसिन लिरदो बिनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायनि नेक्स्टआव थुना होबानो जाबाय नैबे नेक्स्टखौ नुखादों जानांगौ नोंथांमोना बे नेक्स्टआव नोंथांमोना थुना होदो आं दायो नेक्स्टआव थुना होबाय बे नेक्स्टआव थुना होनाय लोगो लोगो दायो नोंथांमोना बुंनायाबो बोरैबा जालायलाङासै गरमजोंनो माने बाथ्राफ्रानो मा ओंखारनांगौ मायाबासो ओंखारगासिनो दङ दानिया नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांसिगौ डकुमेन्ट्सनि साइजखौथ' आं नोंथांमोननिसिम भिडिअनि गेजेरजों खोन्थाखाबाय थादों डकुमेन्ट्सनि साइजआ 2 MBनि खम जानांगोन 2 MBनि बाराबा जानाय नङा बेनिफ्राय डकुमेन्ट्सनि फाइलनि साइजआ JPEG PNG PDF फाइलबाबो जागोन दे जेबो नङा जायखिजाया नोङो मा फाइलै आपल'ड खालामनो सानदों जागोन नाथायबा साइजआल'सो 2 MBनि खम जानांगोन दा जेरै बेवहाय बुंदों आरो प्लिज आपल'ड प्रुफ अफ आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनो सानदों बेखौ हागोन जेरै आं दायो बे नोंथांमोननिसिम मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो हायो आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै बेखौ खोन्थाहरनो सानबाय सेलेक्ट भेलिड सापर्टिं डकुमेन्ट्स टाइप नोंथांमोना बेहाय थुना होदो दा बेवहाय नोंथांमोना गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ नायजोबनो हागोन डिसेबिलिटि आइडेन्टिटि सार्टिफिकेट दंबाबो होजागोन ड्राइभिं लाइसेन्स दंबाबो नोंथांमोना होजागोन इन्डियान पासपर्ट दंबाबो होजागोन किसान फट' पासबुकबाबो होजागोन जब कार्ड दंबाबो होजागोन बेहाय फुरा होजोबगोन होनो हागोन आरो माने होजोबगोनसो लायलांबाय मा बुंदोंथाय होजागोन आरो बेनिफ्राय मार्कशिटबाबो जागोन सार्टिफिकेटबाबो होजागोन नोंथांमोननि बे मेट्रिकनि हायार सेकेन्डारि मार्कशिट सार्टिफिकेट नोंथांमोना होजागोन बेवहाय बेखौ बुंदों बिनिफ्राय मेरेज सार्टिफिकेट दंबाबो नोंथांमोना होजागोन बिनि अनगायैबो पान कार्ड दङ नोंथांमोनाथ' पान कार्डआथ' थाखागोन पान कार्डखौबो नोंथांमोना होजागोन नाथायबा पान कार्ड होयोबा सिगांथिंनिखौबो उनथिंनिखौबो साफायनानै होनो नांगोन बेखौ गोसोआव ला बिनिफ्राय पासबुकबाबो नोंथांमोना होजागोन बेंकनि पासबुकआ बेखौबाबो नोंथांमोना होजागोन बेफोरखौ नोंथांमोना होबानो जाबाय ओरैनोथ' इजि डकुमेन्ट्स होनोबा बेहाय पान कार्ड रेशन कार्ड बेफोर गोरलै बिनि अनगायैबो आरोबाव नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेट माने ट्राइबेल सार्टिफिकेट ST सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ होजागोन स्कुल लिभिं सार्टिफिकेट दंबाबो नोंथांमोना बेखौ होजागोन होननानै बेहाय बुंदों आरो गोबांथार डकुमेन्ट्स नोंथांमोना होनो हागोन आइडेन्टिटि प्रुफ जाबाय भटार ID कार्ड दङबाबो भटार ID कार्डआथ' नोंथांमोना थाखागोन जायफोर नोंथांमोनाव 18 बोसोर जाबाय नोंथांमोना थाखागोन बेनिखायनो भटार ID कार्डखौबो नोंथांमोना होजागोन आरो दा बेवहाय आं एग्जाम्पल हिसाबै आं बेहाय कास्ट सार्टिफिकेट होनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय आं दायो बेहाय कास्ट सार्टिफिकेटखौ सेलेक्ट खालामबाय बिनिफ्राय आं दायो बेहाय अकेआव थुबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना गावनि बे माबाखौ डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनो नांसिगोन आरो भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट्स नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ बेहाय थुनानै सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेहाय थुना होनानै आपल'ड खालामनोसै दायो आं बेहाय थुबाय बेनिफ्राय कन्टिनिउ टु आपल'ड आं दायो बेहाय थुबाय दा बिनिफ्राय नोंथांनि बे डकुमेन्ट्सआ बहा दङ दा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांसिगोन दै आं जेरै बेहाय आंनि डकुमेन्ट्सआ दङ नालाय आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम बेखौ सेलेक्ट खालामनानै खोन्थाहरनोसै दे दायो नोंथांमोना नुबाय जानांगौ नै आं बेहाय आंनि कास्ट सार्टिफिकेट एबा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ बेहाय आपल'ड खालामबाय दे जेरै नोंथांमोना नुबायबो जानांगौ नै 100% बेहाय देखायबाय आं बेहाय फाइलनि साइजखौ बेहाय 2 MBनि खम होदों जायनि थाखाय आंनि बे डकुमेन्ट्सआ आपल'ड जाबाय दानिया फैदो बेथ' जाहैबाय आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै आं बेहाय आंनि कास्ट सार्टिफिकेट एबा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ आं होबाय दानिया एड्रेस प्रुफ हिसाबैलाय नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ होनो हागोन आरो नोंथाङा एड्रेस प्रुफ हिसाबैथ' मोनसे डकुमेन्ट्स आरोबाव होबावनांगौ नालाय दा बिनि थाखाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौना प्लिज आपल'ड प्रुफ अफ एड्रेस होननानै बेहाय बुंदों आरो दा बेवहाय सेलेक्टआव दानिया थुदलाय नोंथांमोना
मा डकुमेन्ट्स होनो हागोन नोंथाङा गावनि बे एड्रेस प्रुफ हिसाबै बेंक एकाउन्ट स्टेटमेन्टबाबो नोंथांमोना होजागोननो क्रेडिट कार्ड स्टेटमेन्ट दंबाबो होजागोन बिनिफ्राय बायदिसिना कारेन्टनि बिल दंबाबो होजागोननो बिनि अनगायैबो गेस कानेक्सननि बिल दंबाबो होजागोन इन्डियान पासपोर्ट किसान फट' पासबुक बिनि अनगायैबो जब कार्ड दंबाबो होजागोन जब कार्डथ' नोंथांमोनाव थाखागोन बिनिफ्राय पासबुक दंबाबो नोंथांमोना होजागोन फट' आइडेन्टिटि कार्ड बायदिसिना बेहाय दंजोबो नोंथांमोना बेखौ नायजोबनो हागोन रेशन कार्ड दंबाबो होजागोन एसटि सार्टिफिकेट आरोबाव नोंथांमोना बेखौनो खेबसेबाव होबावनो हागोन एड्रेस प्रुफावबो आइडेन्टिटि प्रुफावबो नोंथाङा मोनसे सार्टिफिकेटखौनो होनो हागोन ट्राइबेल सार्टिफिकेट होनो सानदोंबा मोननैयावबो नोंथाङा होजागोन जेबो नङा दा बिनि अनगायैबो नोंथांमोना नैबिथिं नायजोबनो हागोन फुरा गासिबो डकुमेन्टसा दंजोबो दा नोङो बबे मोनसेखौ होनो नोंथांनि गोसो जासिगोन आरो बे नोंथांनि सायावसो सोनारसिगोन भटार आइडिखौनो होनो सानदोंबा भटार आइडिखौनो होबानो जाबाय आरो दा नोंनि सायावसो जासिगोन बियो दा आं बेहाय आंनि बे दहायबो आं ट्राइबेल सार्टिफिकेटखौनो होदों एबारावबो आरोबाव आङो ट्राइबेल सार्टिफिकेटखौनो होबावनो सानदों बेहाय एड्रेस प्रुफावबो दा बेनिखायनो बेहाय एसटि सार्टिफिकेटखौ सेलेक्ट खालामबाय बिनिफ्राय अकेआव थुबाय दा बिनिफ्राय आं दानिया नैबेखौ सेलेक्ट खालामना होनांसिगोन आपल'ड खालामनो थाखाय भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट्स बेहाय थुनानै आं दानिया बे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनो नांसिगोनलै आरो दानिया आं बेखौ आपल'ड खालामनोसै नोंथांमोना नुबाय जानांगौ नै आं बेहाय सुज फाइलाव थांनानै बेहाय आपल'ड खालामबाय दै बेहाय प्रुफ हिसाबै एड्रेस प्रुफ हिसाबै आं बेहाय ट्राइबेल सार्टिफिकेटखौनो आरोबाव आपल'ड खालामबाय नोंथांमोना नायनो हागोन 100% बे जाबाय दा सुज फाइलाव थांनाय लोगो लोगोनो नोंनि बे बबे फाइलाव नोङो डकुमेन्ट्सखौ दोनदों बेहाय नोङो मोनहैखागोन बेखौथ' नोंथांमोना गासिबो हाखागोनथ' जेबो नङा नोंथांमोना नायनो हागोन नै ट्राइबेल सार्टिफिकेटखौ आं बेहाय गासिखौबो आपल'ड खालामना होनाय जाबाय दै प्रुफ अफ आइडेन्टिटि प्रुफआवबो आं बेहाय एसटि सार्टिफिकेट माने कास्ट सार्टिफिकेटखौनो आं आपल'ड खालामना होनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो प्रुफ अफ एड्रेस प्रुफ हिसाबै आं बेहाय गावनि कास्ट सार्टिफिकेट एबा एसटि सार्टिफिकेटखौ आं बेहाय आपल'ड खालामना होबाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नै आं मोननैखौबो बेहाय एसटि सार्टिफिकेटखौनो सेलेक्ट खालामजोबदों दानिया बेखौ मोननैखौबो नोंथाङा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव नैबेहाय सेलेक्ट खालामनांसिगोन एबा नैबे थुना होनांसिगोन आइ हेयार बाय माइ कनसेन्ट नोंथाङा गावनि कनसेन्टखौ होनो नांसिगोन दा बेवहाय थुनानै होनांसिगोन आं दायो बेहाय थुनानै होबाय दै दा बेवहाय थुखांनायनि उनावनो नोंथांमोना नैबे गाहायाव नुदों जानांगौ नेक्स्ट दा बेवहाय नेक्स्टआव आरोबाव नोंथाङा थुना होनांसिगोन दायो आं बेहाय नेक्स्टआव थुबाय दै दा बेवहाय नेक्स्टआव थुना होनाय लोगो लोगो मोनसे जोंहा गोजौआव नुजाफैदों बेनो जाबाय प्लिज इनफर्म योर डेमोग्राफिक डिटेल्स इन द डकुमेन्ट्स एक्जेक्टलि मेचेस उइथ योर डेमोग्राफिक डिटेल्स इन आधार बेहाय बुंदों आरो नोंनि बे दा डिटेल्स होदोंना जे बियो आधारजोंनो मेच जायो बेखौ नोंथाङा कनफार्म खालामनांगोन जेरै आंना मेच जायो नालाय दा बेनिखायनो नैबे अकेआव थुना होसिगोन नोंथांमोनाबो गासिबो अकेआवनो थुना होनो नांगोन डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव बेखौ गोसोआव ला दा बेनिखायनो आं बेहाय अकेआव थुनानै होबाय थिगानो दं आं दा बेनिखायनो अकेआव थुबाय दा अकेआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एसे बेहाय लड लागोन आरो बे वेबसाइटआ बेखौ एसे नेबानो जाबाय बे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगौ नालाय दा बेनिखायनो एसे नेटआ टाइम लागोन एसे नेबानो जाबाय नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरगोन एसे स्किप खालामना खोन्थाहरनोसै आं बेखौ दानिया नोंथांमोना बेखौ साबमिट खालामनायनि उनाव नैबे आरोबाव दायो खेबसे बेहाय नुजाफैबाय दै नैबे बेनो देखायदों बेहाय देयार रेसिडेन्ट दिस सार्भिस इज फ्रि अफ कस्ट टिल 14 डिसेम्बर 2024 होननानै बेखौ खोन्थादों आरो माने बे सार्भिसा फ्रि मात्र नैबे फैबाय थानाय डिसेम्बरनि 14 थारिखसिमल' होननानै आरोबाव बेखौ खेबसे खोन्थाबावदों दा बेनिखायनो थाबैनो नोंथांमोनाबो बानायनाया दायो मोजां जासिगोन दा बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामनो थाखाय दानिया मा खालामदो दाना नैबे गाहायाव साबमिट होननाय नोंथांमोना नुदों जानांगौ बे साबमिटआव दायो नोंथांमोना थुना होनो नांसिगोन दै आं बेहाय दायो साबमिटआव थुबाय दा बे साबमिटआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे टाइमबो देखायदों नै 14 सेकेन्ड 13 सेकेन्ड बेबायदि देखायदों एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट नोंथांमोना मोननो हागोन आरो जेरै नै आंनाव बेहाय एसएमएसबो फैबावबायसो मबाइलावबो नोंथांमोनाव एसएमएस थांगोन आरो नोंथांमोना दायो नुखाबाय जानांगौ नै साक्सेस देखायबाय ट्रेन्जेक्सन स्टेटासा जोंहा साक्सेस देखायबाय बेनिफ्राय एमाउन्टआ दाथ' फ्रि नालाय जोंहा बेनिखायनो बेहाय जिर' देखायदों नैबे नायनानै बे जाहैबाय एमाउन्ट बिथिं जिर' देखायनायखौ नोंथांमोना नुदों जानांगौ दा फ्रियावनो नोंथांमोनाबो बानायखानाया मोजां दा आंनि खामानिया बे जोब्बाय आरो दा बेबादिनो नोंथांमोनाबो गासिबो खालामना लानो हागोन जोबोद गोरलैथार माथ्र' नोङो डकुमेन्ट्स मोनसेखौ थिरांथा लादो बबे मोनसे डकुमेन्ट्सखौ नोङो आपल'ड खालामनो सानदों जेरै नोङो भटार आइडि कार्डखौनो नोङो मोननैयावबो होनो सानदोंबा जेनेबा एड्रेस प्रुफआवबो आरो बे गावनि बे आइडेन्टिटि प्रुफआवबो होनो सानदोंबा होनो हागोन बिनिफ्राय ट्राइबेल सार्टिफिकेट दङबा ट्राइबेल सार्टिफिकेटखौनो नोङो होनो सानदोंबा मोननैबो एड्रेसाव नोङो होनो हागोन नोंनि सायावसो बे जागोन आरो दा बेथ' बेबादिनो गोरलैथार जोबोद गोरलैथार माथ्र' नोंथाङा मोननै डकुमेन्ट्सल'सो आपल'ड खालामनांगौ बिनि उनावनो जागोन ओरैनो नोङो कम्पिउटार दखानाव बेखिनि खामानिखौनो मावहैनो होयोबा नोङो फैसा लाजानाया जोबोद माने ओरैनो फैसा लाजानाय जाहैयो आरो 100-200 कम्पिउटार दखानाथ' फिसाथ' लाखागोनखा ओरैनोथ' मावखाया नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो गावबा गावनि मबाइलजों बानायना लाखादो
मबाइलाथ' दंखायो नालाय दायोथ' नोंथांमोना गासैबो रोंखाजोबसिन भिडिअखौ नायफिनबानो जाबाय जुदि नोंथाङा माखौबाफोर बुजियाखैबा भिडिअखौ खेबनै खेबथामसो नायदो बिनिफ्राय आरामसे बानायबानो जाबाय दा बिनिफ्राय एक्न'लेजमेन्टखौ नोंथाङा डाउनलड खालामदो दै नैबे डाउनलड एक्न'लेजमेन्ट बेबादि नोंथांमोनाबो मोनगोन फाइनाल साबमिट खालामनायनि उनाव आं दायो बेहाय डाउनलड एक्न'लेजमेन्टआव थुनानै होबाय बे डाउनलड एक्न'लेजमेन्टआ थुनानै होनाय लोगो लोगो बे एक्न'लेजमेन्टआ डाउनलड जागोन आरो जेरै नोंनि बे आधार नाम्बार थागोन बेहाय SRN नाम्बार थागोन बायदिसिना बे नाम्बारा थाजोबगोन जाय नाम्बारखौ लानानै नोङो ट्रेक खालामनो हागोन आरो थारैनो नोंनि बे डकुमेन्ट्सआ आपडेट जागोन ना जायाखै दा बे आपडेट जागोन ना जायाखै बेखौ नोंथाङा नायनो हायो दे बेयो ओरैनोथ' 30 डेज लायो होननानै बिथांमोना बुंदों बे 30 डेजनि गेजेराव नोंथाङा चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय थारैनो नोंनि बे कमप्लिट जागोन ना जायाखै बे एप्लाइ खालामनाया बेखौ नायनो थाखाय डेशबर्डआव फैफिननानै गाहायथाराव फैदो लगइन खालामनानै नै बिथिं नुदों जानांगौ नै नोंथांमोना भेरिफिकेसन प्रसेसआ दायो बेहाय भेरिफिकेसन स्टेटासआव बियो दङ दा बे भेरिफिकेसन स्टेटासनि जायगायाव जुदि साक्सेस देखायोबा साक्सेसफुल देखायोबा अब्लानो नोंनि बे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय एबा डकुमेन्ट्स आपडेट खालामनाया जाफुंगोन आरो एबा साक्सेसफुल जागोन दा बेबादिनो नोंथांमोना लगइन खालामदो लगइन खालामनायखौथ' रोंखायो नालाय लगइन खालामदो बिनिफ्राय बेहाय डकुमेन्ट्स आपडेटआव थुवालासिनो लगइन खालामखांनायनि उनाव गाहायथाराव फैदो गाहायथाराव फैबानो नै बेहाय नुखागोन रिकुवेस्ट बिनिफ्राय गाहायाव नायदो नोंथाङा डकुमेन्ट्स आपडेट खालामदों नालाय दा बिनिफ्राय बियो दा साक्सेसफुल जागोन ना जायाखै बेखौ नायनो हागोन जेरै भेरिफिकेसन स्टेटासआव बियो दङ दा बे भेरिफिकेसन स्टेटासा जोबनायनि उनाव साक्सेसफुल जाबानो नोंनि बे डकुमेन्ट्स आपडेटनि खामानिया जागोन आरो नोंथाङा बे सानो नाङा नोंथाङा आं डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनो हैदोंमोन नाथायबा आंनिया बे डकुमेन्ट्स आपडेटआ जाखाबाय होननानै बेबायदि साननानै थानो नाङा नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायनांगोन गावनो गाव नोंनि बे आपडेट खालामनो होनाया थारैनो बे आपडेट जागोन ना जायाखै बेहाय जुदि साक्सेसफुल देखायोबासो नोंनि बे डकुमेन्ट्स आपडेट खालामनाया साक्सेसफुल जागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय बुंनाया मा बुंनांगौ थाद' माद' बुंफ्लांनाय जागासिनो दङ जोबोद गरमखायनो माने माबा बुंनांगौ मायाबाखौबासो बुंफ्लांगासिनो दं आरो दा एसे गरमद्रायथार बोथोरा बेनिखायनो खस्थ' मस्थ'बाबो आं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय दा बेखिनियानोमोन आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना दायो गासिबो आपडेट खालामनो हासिगोन होननानै मबाइलजोंनो आपडेटखौ खालामना लाजोबथारदो न'खरनि गासिबो मानसिफोरनिखौबो आपडेट खालामनानै नोंथांमोना बेबादिनो होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रा बे भिडिअनि बागै मिथिनो हायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेबादिनो नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावदो चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों।